बारानो गैथारा। गैया नै एसेल'खाय सिबना होनां। बेयावसो सिबफैगासिनो। नै बर'आनो। देनजार गिदिर गिदिर जाबाय दाउलाय माबेसे दंबावलै। नांगौ जालायबाय पियास लायलायबाय जारलासो बे हौवाजों। खनसे दांनो मोनाबा सान्थि मोनखाथारा लानथाथा। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। नै बिहामजो बिखुनजो ओंखाम ओंख्रि संनायजों बयखौबो बरायहरलायबाय आरोना लोगोफोर। नै दायो जोंना आइआ माबा दालि ओंख्रि संनो नागिरदों आरोना लोगोफोर। बेयो दालिखौ सोमनानै दोनखादोंमोन आरोना, ओमफ्राय आं संनो नागिरदोंमोन, ओमफ्राय दालिखौ आं आइआ संनो नागिरदों आरोना। ओमफ्राय आं दा नै सबाइ बिमाखौ एवखांबाय, सबाइ बिमा, ओमफ्राय आइआ लेस्रा होनो आरो आं सबाइ बिमा होनो। ओमफ्राय आङो मैथा बाथोनबो एवदों आरोना लोगोफोर। नै गाव गोजासो आरोना, मिरामिस नालाय दिनै आङो आरामसे एवथाबदों आरोना, सान्दुं गोसाबो नालाय। ओमफ्राय आइआ दालिबो संगोन होनबाय नालाय आं मैथाखौनो बाथोन एसे एवबाय आरोना। नै जा गोथाव जाखादों मैथाया लोगोफोर। ओमफ्राय दालिखौ आइआ संगोन होननायखाय आङो आइनो संहोबाय आरो। आइआ माबायदि मडेल संनो नागिरदों, नै जोंहा मा मा जगार बानायगासिनो। ओमफ्राय आङो दा लेस्राजों मैथाजों ओमफ्राय ओंखाम जानबाय आरोना। ओमफ्राय दा आइआ दालिखौ संसिगोन आरोना, गाव संनो होननायखाय संहोबाय आरोना आङो। नै आइआ दा जगार बानायगासिनो आरोना, बेयो दालियाव मा मा होनो माबायदि मडेल संनो नागिरदोंलै बेलाय। दायो आङो आइनो थाव गुबैखौ बथलाव सोनानै गालांसै आरोना लोगोफोर, थाव गुबैयाबो गैला नालाय। दायो मामियाबो होख्रावगासिनो बिमाखौ नागिरबाय आरोना लोगोफोर, गोबावबो जाबाय नालाय। आं दायो मामिखौ लायनोसै, आइ दालि संनायखौ भिडिअ लानो मोननाय नंला आरोना लोगोफोर। ओइ मालाय आबैया बावसो जिरायनानै दङ थान्दानो, आंनि राजा आबैजों। ओइ नै आबैया मालाय आयौ। आं दायो भिडिअखौ डाइरेक्ट बेलासियाव लाबाय आरोना लोगोफोर। हा अ बेयावसो जिरायगासिनो बे। खिथिबाय आरो गोदोर जाखाबाय। मानो दहाय आराम गिसिब बानायबाय, बेयावसो सिबफैगासिनो। बेयाव हबा सिबनानै बानायखादों। ओइ गग'नायखौ जा गग' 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 दै फैदोंमोनहाय। नोगोर गरम बारानो गैथारा। गैया नै एसेल'खाय सिबना होनां। आय' जा दाउआ बेसेबां गिदिर गिदिर जालायबायलै। देनजार गिदिर गिदिर जाबाय दाउलाय माबेसे दंबावलै। नुफेरासै आं दाउलाया मानै ना मानै दाउला ओइलाय गोजाजों फाख्राजों दाउला, फाख्राया गोजो दाउला। औ फाख्राया मानै दंना, बे मासे दाउला मासेसो। ओरैनो मासे बेखार गोमाबाय जोंहा। दै लोंनानै लाग्रोनि र' थान्दानो, दैयानो माबायाव फ्रिजआव दोननाय ना बरफ जानानै थाजोबदों। ओमफ्राय दसे माबानानै दिरुननानै दोनदोंमोन आं, जा बावाखै दाबो। दुगैहैनोसै आं, मामिखौ आइनो हैबाय। दै लोंनो लुगैदोंमोन आङो थान्दानो, ओमफ्राय बरफ जाजोबदोंना नै दसे दिरुननानै दोनदोंमोन आं, दाबो जाबावा। खेवग्रोनि र', दाबो जाखाया नै बरफानो। दायो लोंसै र', दुगैनानै लाग्रोनि आङो, फुजा होनांगौ दिनै बिस्थिबार। दायो आङो दुगैखांबाय आरोना लोगोफोर, फुजा होनो थाखाय रेडि जाबाय। दिनै जोंहा बिस्थिबार नालाय फुजा होनांगौ। ओमफ्राय दा रेडि जाबाय आरो नै आं साद्रि गुफुर लाबाय। ओमफ्राय साइडआवहाय गेन्द्राया उन्दुनाया सिखाराखैमोन आरोना, मबाइल नायबाय थादों, आंखौ एदावबाय थादोंमोन आरोना। ओमफ्राय आं गेन्द्रा मावजिया साला ना गोराना होननानै बुंबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय आं दायो दुगैखांबाय, आं दा फुजाखौ हैग्रोनोसै आरोना लोगोफोर। नै दायो आङो फुजाखौबो आरामसे होखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै जोंना लामाया नैबे ग्रिलजोंसो बारनांगौ जायोना, नै नैबे थुलुसि गोनाङा बेयावसोमोन आरोना, दरा बेजोंसो लामामोन। ओमफ्राय दा बेथ' दा गोजौ जानानै दंना, जोंहा न' बानायनाया जायाखै नालाय, लामायानो डाइरेक्ट बैजोंसो बारनांगौ आरोना लोगोफोर। हो मा जाया मामि, मा जाया? हनै दाउ माथो गाखोमोरबाय आयै। ओइलाय थिं सायाव ओइलाय। ए लांथिया गरमथार मामि, गरम मोनदों। दाउ मासे साला ओइनो फैबावदों ओइ नै फैनि। ओइ नै दाउनो दाउ नायसोयोहा ना फिसाया दाउ नायसोयो नै। माबासो बियो। ए औ नुवासै खोमा। बे माबा दाउआ। ओइ माबा थांबायसो मालाय। हांसो सिलार ना मा होनोमोनलाय? अ हांसो सिलार नङा। माथो? फानिखावरि। फानिखावरु मा फानिखावरु? ना सिङाव थब्ल' थब्ल' जाग्रायाहाय दाउखा ए। बायदि गोसोमा। हांसो सिलारिया हांसो बायसासोनो। ए। हांसो जाना हांसोथारनो। बिरो आरो। अखायानो हानो रोंला। मालाय फुख्रियाव इसोर बे नङा नै इसो इयो मामि मामि मामिलै अरलिलि जालायनाय माखौबासो दांबाय थादों नै बिथिं दिं दे बे नै दिन्थिना। दे फैदो फै फै फैदो मा फै फै फैदो आंनि फै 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 गानानै फै। दानि ओंखाम खुरनायाव दसे न'आव लाफाहैबाय आङो जि गानानै खारबाय थायो गारियाव। नै जोंना खारहांबाय दे मा फैदो फै। आथिङासो थिखोजोब्बाय हनै। औवा थांसै फैदो फैदो मा फै फैदो होनना थांसै औवा फै फै औ फैदो फै फै ना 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 फै मा फै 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 फैदो खारबो खारबो फैनो रोङा नोङो अलसिया फैनो रोङा फै फैदो आइ सना फै आंनि फै मोनथारसै फै माखौ फैदो फैदो खारबो गुरजि गुथि जाजोब्बाय। दहाय ओंखाम खुरनायावबा ओरै ओरै खारदिंदोंमोन दाना फैनो रोंला। दहायबा ओंखाम खुरनायाव खारदिंनाया दे फै दे फै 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 थिग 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 ना नासो ना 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 नै अलसियाया सर हासुजोब्बाय ओंखायसो गाबदों बियो अलसियाया मिनिदोंसो नोङो हो हो ओइ अलसिया हायथुम मा लायगोन अबेथिं हो अबाव थांबावगोन अबाव थांनो दे उन्दुनोसै दे उन्दुनोसै आंहा नै बाग्रा जिया बख'नो मोनबावाखै बानानै दे उन्दुनोसै दे र' फांखा होनि र' र' फांखा हासिनानै लाजोब्बाय गस्लायाबो। ओमफ्राय आङो दायो थास' बिबार ओंख्रि संसै आरोना लोगोफोर। भिडिअ'आ साननैनि आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनै मोनजायो नालाय आङो ना संगोन आरोना। मैया दहायनिया बिस्थिबारनिमोन आरोना मिरामिसमोन। ओमफ्राय आं दायो थास' बिबारजों मैथाजों संगोन। नैबाव फानलु हाइजें सामब्राम नैबे सामब्राम गोजा ओमफ्राय नैबाव ना एवदों आरोना आङो। ओमफ्राय बेरदेरजानो गिनानै बिदि खोबदों आरोना आङो। नै ना एवबाय थाबाय आरोना ना भाजा ओरैनो आरोना। ओमफ्राय थास' बिबारजों मैथाजों ओरैनो एवनोसै ओमफ्राय नाखौ फ्राय एवनोसै आरोना लोगोफोर। आङो जा थास' बिबार ओंख्रि जानो लुगैदों आरोना लोगोफोर। आङो थास' बिबार ओंख्रिखौ जाथ'वाखैमोन आरोना। मामिया एसे मानलु मानलु जादों नालाय दा गैला आरोना। ओमफ्राय आं जानोसै मालायफ्रा इउटुबाव जि जायै जायै हगारगासिनो आरोना आब'मोनहा आं जि जानो लुगैबाय। ओमफ्राय आं दायो जाथारसै आरोना लोगोफोर। नै मैथा ओमफ्राय आं थास'खौ ओरै एवगासिनो आरोना। मैथाखौ दा होगोन थास' बिबारखौ एवग्रोबाय। बेखौबो जावनोसै सबखौबो जावनोसै। ओंखामा मोनाखै नोंना ओंखामा ओंख्रि संनाया गोरलायबायसो बियो। ओंख्रि संबाय थायो बिस्रा बिबै फिसौ। ओंखाम संदों ओंख्रि संदों लाथा एम्फौ एवदों अमा बेदर एवदों सबायजों दाउजों संदों नामा सबायजों दाउ बेदरजों लकेल दाउ अमा बेदर लाब्रा एम्फौ लाथा ओइ। गेलेग्रा नांगौनो लानो थास' बिबारा आंना गेन्द्रिया जाहोगोन ना जाहोआ। जागोन आङो जायखिया होमबाबो एफा गोथाव जानायखौ जाया जायो। नै नाखौ एवनानैसो दोनदोंमोन आङो फ्राय आरो माबा पियासजोंसो एवनांगौ जालायबाय, पियास लायलायबाय, जारलासो बे हौवाजों। मायबा मोनसे सङाबा गैया जाखाथारा। दालि एसे दंमोन फुदुंफिनदां नै। ओंखाम बेनोसै, बेजोंनो जागोन दिनै। नाखौ एवखालायबाय आङो एफा मोजां, माबा बानलु सामब्राम होनानै एवखालायबाय। खनसे दांनो मोनाबा सान्थि मोनखाथारा लानथाथा। जानोसै ओंखाम।